हेल' लोगोफोर, नै दिनै आं आरो गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। राजा फानलुजों थाइजौ आसार बानायनो नागिरदों आरोना आङो। नै राजा फानलुखौ हानानै एवबाय थावआव, ओमफ्राय आङो नै दानिया मस्लाखौ होबाय। थाइजौ आसारनि कारणे दाखालि देनायखौनो एसे दोनदोंमोन आं, बेखौनो होबाय आरोना। बेनि उनावहाय नै दानिया आङो भिनेगार लाबोनायखौ होबाय। भिनेगारखौ गाज्रि जायैबादि आसारा। भिनेगार होखांनानै नै गोदौगासिनो आरोना दा। ओमफ्राय आङो दानिया थाइजौखौ होनोसै। थाइजौबो बारा गैया, एसेल'सो। आरामनो नै गलायना लानोसै। थाइजौ आसारखौ बानलुजों बेजों लोगोसेनो बानायखादों नालाय, जि आलौखागोनहाय बेथ' सयथिबो ना लोगोफोर। ओमफ्राय एरखांनानै आरामनो जाबाय। नै जानो लुगैखाथारबाय। ओमफ्राय आङो दा नै बयामाव सोनोसै आरो। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, ओमफ्राय बयनोबो शेयार खालामना हो दे लोगोफोर। नोंसोर मानो शेयार खालामा? शेयार खालामनांगौब्रा लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेसेबांनोसै। बाय बाय, टाटा।